बे सावगारियाव नुनाय सुबुङा बाक्सा जिल्ला सिंनि बरबरि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय सुबनकाटा सिरिसबारि सुपानि राजिब बसुमतारी। बिथाङा नखरनि आंखालखौ सुफुंनाय असिलायै थांनाय 18 सेप्तेम्बर खालि रङिया रेल स्टेशननिफ्राय गुजरात फारसे खामानि मावनो थांदोंमोन आरो थि समावनो गुजरातसिम सहैदोंमोनब्लाबो नुवा बन्दरनि एकुवा मेरिन कम्पानिसिम थांनो थाखाय बिरापल होननाय जायगानिफ्राय गारियाव गाखोनोसै समावनो हरखाब आन्दायनानै हारसिङै माबेजोंबा थांफ्लाङो होनना थांफानाय लोगोफोरा नखरसिम फोरमायहरदों होनना मिथिहोयो। नखरनि रांखान्थि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै राजिब बसुमतारीया गोमानानै थानाय जाथायखौ मिथिनानै नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो लोगोसे सावगारियाव नुनाय राजिब बसुमतारीखौ सोरबाफोर नुसनोब्ला होखानाय मबाइल नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। बे बेलासि समावहाय आं मिडिया पार्सन बिथांनिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर बावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनकाटा ओनसोलनि सिरिसबारि गामिनि राजिब बसुमतारी बिथाङा गावनि नखरनि हालोद बा रांखान्थि अबस्थाया मोजां नङैलाय गुजरातआव खामानि नागिरनो थांनानै नैबे रङिया स्टेसनावहाय 18 खालारावहाय सेप्तेम्बरनि 18 खालाराव ट्रेन गाखोनानै बिथाङा गुजरातनि राजकट होननाय स्टेसनावहाय थांनाय 21 थारिखआव सौहैदोंमोन आरो बेनिफ्राय बिथाङा बेराबल होननाय जायगासिम थांदोंमोन आरो बेनिफ्राय बिथांमोना जि जायगायाव खामानि मावनो होननानै बा कम्पानियाव खामानि मावनो होननानै गारि गाखोदोंमोन बे बेराबलनिफ्रायनो बिथाङा दासिमहालागै गोमानानै दङ। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो जों दासिमहालागै कन्टेक्ट खालामनानैबो मानसिखौ मोनाखै आरो नागिरब्लाबो जों मोनाखै। बेखायनो जायफोर बर' फिसा बिथांमोना गुजरातआव खामानि मावनो दंहैयोब्ला बिथांमोना जेन नैबे राजिब बसुमतारी मुंनि बिजाथिखौ जेन मोनफ्लांबायोब्ला जेन जोंनो नागिरनानै हरफिनो आं बेखौ नोंथांमोननिसिम नैबे मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय। आरो कन्टेक्ट नाम्बारा नैबे आंनि कन्टेक्ट नाम्बारावनो नोंथांमोनहा रायलायहरनो हागोन बा दैथायहरनो हागोन। बे कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 8473967005।